हेलौ लोगोफोर साफ्रोमखौबो क्रस सार्भिस चेनेलनिफ्राय आं बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै गलामाखा जावलिया एफसिनि जायफोरा फुटबल गेलेगिरिफोर बिसोरखौ खिथिगोन नायलांगोन आरो ना अननानै। दायो न'निफ्राय ओंखारलांसै आं, बिराद गरम दिनै, बोथोराबो गरम नालाय माथो खालामबाय थानो न'आव, ओंखायनो दसे नायहैनोसै आरो ना बल गेलेनायफोरखौनो नायलांबाय थागोन अननानै लोगोफोर। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबसक्राइब आरो शेयार खालामना होगोन आरो ना अननानै। Wrong, mistake. Joy. Kita michilah. Number 1 Badulia isir sani आरो ना गेलेनो खामनो बानानै नै माबायदि खामथिबाय थायो मोनावनि खसखौसो खामबाय थायो बियो नै ओरैबायदि निसा खामनो बानानै न'खाय माबायदि जबाय थायो। हा इयाव लोगो नाङा, दा लोगो जागोन ना आंदों। जायफ्रा बल गेलेयो बेबायदिनो सोलोंनानै लागोन। नै लोगोफोर जिबायदि कचफोरखौ होगासिनो दम आरोना बेफोरो गेलेनायनि मोनसे। माबाफोर
हा जाखाबाय नोंसोरखौ बट लाबाय दायो नायबानो जाबाय सेपा केराइट खालामना होबानो जाबाय दायो उनाव खामबाव दे आं रेफारि आं नायग्राब्रा wow